गाहाय सिख्लाफोरखौ ग्रीन कालारनि ड्रेस गानोब्ला सादा थेमा बायदिसो नुयो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना गासैबो मोजां दंना? दिनै आं नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो फेसबुकनिफ्राय भिटामिन फानि मेम्स लाना फैदों। भिडिअखौ गोबाव खालामालासिनो आवगाय दिनि। खोनानो मोनदों दानिया मोजां मोनलायनायानो माथो ब्लुटुथ बायदिसो जाबाय। खाथियाव थाबासो कानेक्टेड जायो, एसे गोजान जाबानो चार्जिं निउ डिभाइस जायो। अमा बेदर नुनाय लोगो लोगोनो खुगानिफ्राय खुदै र' ओंखारो। नाथाय दिनैसिम खुदै नुनानै खुगानिफ्राय अमा बेदर ओंखाराखै फाग्लासो। हिनजाव लायोब्ला बिबोनां गोनांखौल' लाखानांगौ। बुंथ'लासो आं माखासे खोथाफोरखौ। सिख्लाफोरा ओरैनो गोसो थोआ सेंग्राफोर। मन्त्रिफोर बायदि नंखाय बाथ्रा बुंनांगौ। नंगौ नामा? आयुयु। पुलिस। नों बिनि फैसाखौ मानो खावनायमोन? सिखाव। आं फैसा खावाखै, बेयो गावनो होदोंमोन। पुलिस। फैसाखौ माब्ला होआमोन? सिखाव। जेब्ला आं बिनो सिलाइ दिन्थिदोंमोन। ओ भाई, मुझे मारो नहीं, ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार, मजाक हो रहा है। फ्रेंड, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक खालाम, लोगोसे कमेन्ट खालाम आरो आंनि भिडिअखौ नायनानै शेयार खालाम। दिनै भिडिअआ एसेनोसै। बाय लोगोफोर, उनाव लोगो मोनगोन। बाय बाय।